हाखौ जोंनो मियादि पाट्टा नांगौ। मियादि पाट्टा जायाखै नालाय जोंहा टावार खुन्थियाखौ जों बोरै मोनगोन? टावार खुन्थियाखौ जोंना मोननो थाखायबा जोंनो मियादि पाट्टा हा नांगौ, जोंनो बड'लेण्ड नांगौ, माने बड'लेण्ड नांगौ जोंनो। हेलौ लोगोफोर, आंनि बड' एनबिएम चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ गासिखौबो आखाइ खबजबनानै खुलुमहरनाय जाबाय लोगोफोर। आं दिनै मोनाबिलिनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। आंनि ब्लग भिडिअखौ नायनो गोसो दंबा लोगोफोरा नायदो। आं दिनैनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैनायनि जाहोना जाहैबाय लोगोफोर, जिअ'नि सोमोन्दैसो एसे लोगोफोरजों सावरायनो होननानै सानदों आङो। जिअ' नेटनि सोमोन्दै, जिअ' सिमनि। आंखौ बयबो बुंनायलाय कमेन्टआवबो बुंदों आरो सोरबाबा कल बानायना बुंदों, जिअ' टावारा मानो जाला, एसे इउटुबाव नोंनि चेनेलाव एसे बुंनानै होदो। आं माने ओरैबायदि जिअ' नेटखौ सालायनानै ओरैबायदि प्रब्लेमाव जागासिनो दं दा, माने आंनि भिडिअखौ माने आं आपल'ड खालामनो थाखायनो बुहुद प्रब्लेम जादों। बिनि थाखायबो आंहा एसे भिडिअ होनोबो थाब होनो हायाबो जादों। ओमफ्राय माखासे आङो भिडिअखौ साफायनानैबाबो इडिट खालामनानै दोननोसै, ओमफ्राय नेट प्रब्लेमनि थाखायनो भिडिअखौ आपल'ड खालामनो थाखाय आङो जोंहानि न'आवथ' हाया, ओमफ्राय आं एसे गोजानाव थांनानैसो भिडिअखौ आपल'ड खालामनांगौ जायो आरो। ओमफ्राय बेबायदिनो जोंनि बे आलुफारायावथ' बुहुद दखानथिंजाय नांखायानो, जोंनि आलुफारा सेन्टाराव नाङा। ओमफ्राय ओरैजाय एसे सेन्टार बारलांबा नाङो राङा खाथियाव। ओमफ्राय जोंनि गामियाव गेजेरावथ' नांखायानोसै। ओमफ्राय ससे फैनानै ओरैजाय नैबे जोंनि एसे लामा खन्द'आव एसे नाङो, बे लामा खन्द'आव थाङोबा जायो आरो। बेयाव थांनानैसो आं एसे आपल'ड खालामहैनांगौ जायो। न'निफ्राय आं गोसोबायदि एकदमबारे आराम आपल'ड खालामनो होनबाबो हाया। बिनि थाखाय एसे आं फंनैसो बुंनि रायजोफोरा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोंनाथ' गहपुर टाउननि एसे हाजो साइडथिंसो फैनांगौ जायो नालाय, ओमफ्राय हाजो साइडथिं जोंना मेन खोथाया बुंनो थाङोब्ला जोंना प्रब्लेमा जाहैबाय, जोंना हाया जाहैबाय फरेस्ट भिलेज, जोंना मियादि पाट्टा नङाना। बिनि थाखायनो जोंहा टावारनि सुबिदा, टावार खुन्थिया गायनो थाखाय सुबिदा जोंना गैया। टावार खुन्थिया जोंना दासिमबो गैया, जोंना मालायनि टावारसो नांफैयो नालाय। बिनि थाखायनो जोंना जिअ'नि नेटआ प्रब्लेम जायो, भिडिअ आपल'ड खालामनोबो प्रब्लेम। आंथ' दा बे जिअ' नाम्बारखौनो आं एयारटेलसो खालामबाय। एयारटेला एसे जायो। ओमफ्राय जोंनि खाथियावबो खालाथ' नांखायासै, ओरैजाय दैमालुआवबो नांखाया, ओरै खख्लाथिंबो नांबाबो एसे खुनुरुखुम एसे एनै नाङो, फन रायलायनो एसे प्रब्लेम जायो। ओमफ्राय गहपुर खाथिथिंबो नाङा जाहैदों, ओरै खन्थाफारा, ओरैजाय लावदांगि, बिथिंजायबोथ' जिअ'नि बहुद प्रब्लेम। जिअ' नेट सालायनो हाया बिसोरबो, एयारटेलसो लायोनो बिसोरबो। बिथिंजायनिफ्रायबो आंनाव एसे बुंहरदों नोंसिनिथिंबो टावारा नांगोन नाङा होननानै। ओरै मेन जायगायावसो नाङो, टाउनथाराव थांबा नाङो। ओमफ्राय एसे ओरै गामि हाबबाथाय टावारनि प्रब्लेम जायो जोंना जिअ'आ। बेनिनो आङो जिअ'नि नेटनि थाखायनो एसे सावरायनानै रायजोफोरजों बे भिडिअखौ ब्लगखौ लाना फैदों लोगोफोर। जोंना बुहुद प्रब्लेम जायो, एकदमबारे फन रायलायनो माबा मोनसे मोजां फन रायलायबानो खोनाया, सोरबाजोंबा रायजालायनांगौ जायो। माने सोरजोंबा माने मा होनदों होननानै सोंबाय थानायावनो रागा जोंहरलायनाय जायो आरो। जोंना ओरैबायदि प्रब्लेम जादों दायो माने। बिनि थाखायनो आं बे ब्लगखौ लाना फैदों लोगोफोर। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, जोंना मानो थाखाय प्रब्लेम जादों जिअ' सिमा, जों मानि थाखाय बेराफारसे जों बुंनो थाङोब्ला जोंहा हाखौ जोंनो मियादि पाट्टा नांगौ। मियादि पाट्टा जायाखै नालाय जोंहा टावार खुन्थिया गायनो हाया। जोङो टावार खुन्थिया लाबोनो नागिरबा जोंखौ फरेस्टआ हमो, टावार खुन्थियाखौ गायहोआ। बिनि थाखाय जोंहा नेटनि थाखाय प्रब्लेम, सालायनो प्रब्लेम। सोरबा बेलेगनिफ्राय गोजाननिफ्राय क'क्राझार, चिरां, उदालगुरिफोरनिफ्राय फैयोबा, जों गामिफोराव फैयोबा, जोंनि गामिल' नङा जोंनि गहपुर एरियानि एसे खना जायगायाव फैयोबा टावारनि प्रब्लेम मोनो। जोंखौ ओरैबायदि होननानै बुंबावो, माने बेलेग जायगा टाउन एरियायाव थाग्राफोरा, माने क'क्राझार, गुवाहाटि, ओरैजाय एकदम मोजां बिदिनो उदालगुरिथिंजायनिफ्रा जोंखौ बुङो, माबायदि बेकवार्ड जायगालै होननासो बुंबावलायो आरो। माने टावाराबो प्रब्लेम जाहैबाय नालाय। सिगाङाव बिदिनो जोंनाबो साइथ सफा जाबाबो जोंखौ अनेक बेबायदिनो बुंदों, माबायदि बेकवार्ड जायगा, टावारनि प्रब्लेम, एकदम रायलायनोबो हाया, बायदिसिना प्रब्लेम जायो। गहपुर एरियानि एसे हाजो जायगाथिं एसे दावखोलांबानो टावारनि प्रब्लेम। बेफोरखौ नायोब्ला मेन खोथाया जाहैबाय जोंना टावार खुन्थिया नांगौ। टावार खुन्थियाखौ जों बोरै मोनगोन? टावार खुन्थियाखौ जोंना मोननो थाखायबा जोंनो मियादि पाट्टा हा नांगौ, जोंनो बड'लेण्ड नांगौ, माने बड'लेण्ड नांगौ जोंनो बड'लेण्डसो नांगौ। बड'लेण्ड मोनोबासो जोङो हाया जोंना मियादि पाट्टा जागोन। मियादि पाट्टा जायोबासो जोङो टावार खुन्थिया गायनो हागोन। टावार खुन्थिया गायोबा जोंहा जिअ' सालायोना, एयारटेल सालायोना, भडाफन सालायोना, मा सालायो, जों गोसोबायदि सालायनो हागोन आरो। मोनसे खोथा जोंना मेन उद्देस्स'आ, जोंना मेन खोथाया जाहैबाय, जोंनि हाखौ मियादि पाट्टा खालामनो हानायानो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड नांगौ। बड'लेण्ड मोनबासो जोङो दाबियै गोदोनिफ्रायनो दाबिबाय, दासिमबो मोना बड'लेण्डखौ। दा जोंहा टावारनि प्रब्लेम,
माबा मोनसे लन लानोबाबो माबा मोनसे बेंकफ्राव खामानि मावनोबाबो जोंना हायाथ' जोंना सोरनाबा एफारसि दं सोरनाबा एफारसि गैया ओमफ्राय जोंना जेबो भेलुआनो गैया जोंनि हाया जोङो लन गिदिर मोना जों बे लन गिदिर लानानै जों बिजनेस मावनोबो हाया 10 लाख 5 लाख जों लन लानो हायो जोंहा मेडिपेटा हा थायोबा 2 बिघा थाबाबो जायो जोंनो खमसे खम 1 बिघा 2 बिघा जोंनो मेडिपेटा हा मोनबानो जायो जों टावारखौबो गायनानै लानो हागोन बे समाव होमबाना जोङो लनबो लानो हागोन बेंकफोराव गिदिर गिदिर लन लानो हागोन जोङो मोजां बिजनेसबो मावनो हागोन जोङो होमबाना जोंनि बर'फ्रा उन्नतिबो जागोन आरो नङा होमबा लोगोफोर जोङो उन्नतिबो जागोन जोंहा मानो होनबा लनबो मोनबाय जों गिदिर गिदिर लन मोनबाय जों बिजनेसबो मावनो हाबाय होमबा जोंहा बिजनेस मावनो हानाय लोगो लोगो बयबो रायजो राजाफ्रा बिजनेस मावनो सोलो मोनबाय थाखा फैसा मोनबाय नालाय गारि मथर लानो हाबाय जोङो जोंनि बर'फ्राबो दावगाबाय होमबाना बिजनेसावबो दावगानो हाबाय बेबायदि आरो दाथ' नोङो जोंनि बे फारसि लानानै जोंनि बे फरेस्ट लेण्डखौ लानानै जोङो बेयाव लन नागिरहैबा 50,000खौनो मोननो मा जायो 1 लाखसिमखौ मोनोनो लन मोननो नागिरा माने ओरैबायदि प्रब्लेम आरो बेंकआवथ' जोंखौ खेरखेरायनो नागिरा आरो नाथाय बेनि थाखायबो प्रब्लेम जाबाय ओरै एफारसिनि थाखायबो प्रब्लेम जाहैबाय जोङो लननि बिजनेस मावनोबो जोंहा प्रब्लेम जाहैबाय जोंना मेन खोथायानो जाहैबाय जोंनो नांगौ बड'लेण्ड नांगौ नङा होमबा लोगोफोर जोंनो बड'लेण्डसो नांगौ बड'लेण्ड मोनबासो जोङो मेडिपेटाया जागोन टावार खुन्थियाबो गायनो हागोन जोङो मोजां मोनसे लन लानानै बिजनेसबो मावनो हागोन साख्रि बाख्रियावबो एसे सुबिदाबो मोनगोन बिनि थाखायनो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ नङा होमबा लोगोफोर दे होमबा लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे भुल जादोंबा लोगोफोरा बा रायजो राजाफ्रा आंखौ निमाहा होदो थेंक इउ स' माच लोगोफोर